साबसिन खोथाया जाहैबाय गामिया जाहैबाय बेलथारि गामि बर्ड सेन्टारा जाहैबाय 94 बेनिफ्राय गासै बिसोर गामिनि गासिबो न'खरा बुंनो थाङोब्ला माने बारा गिदिर गामि नङा बियो 55सो न'खर दं 46 बेनि न'खराव माने 40आनो आंजों मथा-मथि गामि हलैनो होननानै लानो हाबाय बिथांमोना आंजों दिनैहाय जयनिं जाबाय जायगा सिगाङाव गुबुन गुबुन पार्टिनि दं दा बिथांमोना आंखौ खावलायनाय बादि आं दिनै बे बर्ड सेन्टारावनो फैनानै हाबाफारिखौ मावफैबाय आरो बिथांमोना आंखौ लेंहरनायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों खिन्थु आं थांनाय 10 बोसोराव आं बे गामियाव फैदोंब्लाबो आं बे साइडआव फैफेराखैमोन दस्रासो फैदोंमोन नाथाय दिनैहाय फैनो मोननानैबो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिथांमोना मिथिखायो आंनि सायाव बिसास दंखायो गोदोनिफ्रायनो आरो सानै हयै नुहुरखाजोब्बाय बिजेपिआ देरहागोना खाथांखा बनारगाव हिसाबै बेखौनो जेखि दोलोआनो जा मानो आंजों हाखाया बे जोंनि बिजेपि दोलोजों रावबो हाखाया बेफोरखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिजोब्बाय आरो दानि रायजो राजाफ्रा बयबो बुजिनो हाबाय पेपार मिडिया मबाइलनि जुगाव इन्टारनेट जुगाव बिजेपिआ मा हाबा मावदों मा हाबा मावाखै बेफोरखौ अलरेडि नुखाजोबनानै दिनैहाय बे राजु बांगालखौनो जोङो सापर्ट होफिननोसै होननानै बिथांमोना आंजों दिनै आंजों साफा मेम्बार हिसाबै आखाइ हमफैदों बिजेपि हिसाबै बेसेबां जौखोन्दो आसा दङ जों फैगौ बिसायख'थिनि थाखाय बनारगाव समस्ति हिसाबै आंथ' दिनैनि दिनाव माने 100% आं खुनु बाव जेननायनि खोथा गैया आङो बांद्राय आं जानला मोनला खोथा बुंग्राबो नङा आं जाहाथे अंक साननानै मोनदों रायजो राजाफोरनि अंक होनाय रायजो राजानि बुंनाय आंनि मण्डलनि दैदेनगिरिफोर बुंनाय शक्ति केन्द्रनि बोर्ड कमिटिनि नेताफोर बुंनायाव आं दिनैहाय देरहानाया 100% खादों बाव आंहा जेबो सन्देह गैया गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन